खुलुमबाय लोगोफोर गोरबोनि हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आरोबाव आंनि नैबे फिसा मोनसे चेनेलावहाय फैफिनबावनाय जालायबाय। तो जायफोरा इन्टारेस्टेड नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन आरो जायफोरा गोसो गैया स' भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। तो गोजां बोथोर फैबाय लोगोफोर, गोजां बोथोराव जोंनो मा नांगौ जोङो बयबो मिथिखागौ। तो बिनि बागै दिनै फंनैसो सावरायगोन आरो इन्टारेस्टिं बुस्थु दिन्थिगासिनो। तो बेखौबो नायलांनो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। लोगोफोर जोंनो गोजां बोथोरावहाय बयनोबो अर नांगौ खाथियाव ना। तो ओरैबायदि मोनसे गुसु फैयो आरोना। तो गाननाय जोमनाय गस्ला लंपेन्ट गासैखौबो जोंनो जेकेट गासैबो नांगौ। तो बियो आलादा। नाथाय दिनै आं मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु दिन्थिनो थांगासिनो, बेयो जाबाय स्ट'भ। जेराव जोङो माने एसे बनजों ओंखाम बोथिसे लोगोसे अर सायनायजों प्लास फान्थाव थाइसेबो मोनगोन आरो गासैबो जाजोबगोन ना। तो आङो दिन्थिलांगासिनो, नायलांबाय थादो। लोगोफोर जोङो बयबो बेखौ मिथिखागौ, बेयो जाहैबाय कारेन्टनि स्ट'भ। तो चार्ज होनांगौ आरो बेवहाय फेन दङ मोनसे, बे फेनानो खामानि मावो आरोना। तो बारखौ होबाय थायो। स' जेन हक बियो मोनसे ओरैबायदि इन्टारेस्टिं बुस्थु, दा गोजां बोथोराव बिराद मोजां। माने अर सायनायजों लोगोसे फान्थाव थाइसे सावनायजों लोगोसे तो बिराद बरियानो बेवहाय ओंखाम बोथिसेबो मोनगोन आरोना। तो ओरैबायदि बरिया, तो अरबो सायनो थाखाय दा बिराद बेस्ट। आरो बेल' नङा, नै दा पिकनिक स्पटआव थांनायनि दिन फैगासिनो बा समफोर फैगासिनो ना। तो बेखौ लांनानै जोङो खम बननि गेजेरजों बिराद बरियानो बेवहाय बोथिसे जोङो संनानै आइटेमफोरखौ बानायनानै जोङो जानो हायो आरोना। तो लोगोफोर आङो बेखौ दिन्थिबाय। आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। सोरबाफोरनो जुदि नांगौब्ला सोरनोबाफोर खाथि खालानि बेखौहाय लानो हागोन। इन्टारेस्टिं बुस्थु। तो जेरावबो बियो माने फ्राय गोसारनाय बायदियानो जाबाय आरोना। तो जोंनि बेयावल' नङा, आफार आसाम जेरावबो। तो लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, आङो दिन्थिबाय। बिराद बरिया मोजां बुस्थु आरोना। स' बिनि बागै जोङो मिथिखागौ बयबो, बेखायनो आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनिखौनो लानानै फैदोंमोन लोगोफोर। गोजोन्थोंसै।